जेब्लायबो दावराव दावसि नांलाय खमलाय मानि थाखाय मिथिगौ आं मानो गासैखौबो बानस'नानै लायो नोंनि थाखाय मानि थाखाय आं बानस'नानै लायो नोंखौ आं खोमाना लाजानो गिनानै जेब्लायबो नागिरबाय थाया आं मानोना नोंनि अननायखौ आंनो खेमसेल' नांगौ आंनि थाखाय नोंनि माखासे समफ्रा मानोना गासिबो गोमालांजोबो गुबुननि थाखाय रेडि जानानै थायो सम लानानै सानो आं नोंजों स्रें जिरायनानै बाथ्रा रायज्लायनो साननानै नेनानै थाबाय थायो गावनि साननानै आं नोंखौ नेनानै थाबाय थायो नाथाय आंनि समफोरखौ नोङो ओरैनो फेलें खालामजोबो आंखौसो दुखु होयो माखासे मानसिफोरखौ सिनायाब्लाबो जेसेबां गोजानावनो दादोनहरथों नाथाय गावनि मानसिखौ जेसेबां गोजानाव दा खालामथों अब्लाबो गोसोखांबाय थागोन जेरै गेवलां जानानै थानाय थब्ल' बिबारखौ नायोब्ला नायनो अहाया बेफोरबायदि गोजान गोजान थानानैबो गोसोखांबाय थानो हायो एसेबां दुखु